दुब्लियाव ओरै साहा दुब्लियाव नुदों दा थारुन बुरदों। कल डाउनलड खालामजानांगौमोन ना? बहा दं? नै देनजार हायलै नोङो नायबावाखैमोन आं मानसिफोरखौ फार्स्ट टाइम लाइभ हागोन खालामनायदोंमोनलां। अयनाय खालामोलै नोंसोरो। बा सिखारि नामा इयो? रावबो नैलै माबा हौवाखौनो लाजिबाय ओमफ्राय हौवाखौनो लाजिबावो बिमाबो बे अपेन जाबासो नुगोनब्रा। माथो सिप्र'थारबायलै ब्र'। बेयाव साबेसे दं? बेनोथ'ब्रा जाला बिमाबो सिप्र' जाजोब्बाय। साबैसे दङ? सानैल'सो दं। ओमफ्राय नोंजों बिजों गावजों खंगाफोर जाजोबलै नै माबा थारुनाव फैदोंमोन। सेयार खालामबासो आं इनभाइट सोर खालामहरदोंलै होमबासो थाङो इनभाइट खालामनांगौ। आंथ' रोङानो दाबो। आंबो जास्ट्रा फार्स्ट टाइम दासो नायबावदों आंबो खालामबावदों। दाख्लै बानायदोंमोन आङो ओइ बोरैबा मोनोलै। लाय ससमा गानलायनांगौ। ससमा गाननांगौ ने? लाजिबावो उनाव हनै। सेयार खालामना हरदोब्रा होमबानो नुबाय नोंसोरखौ। बैखौ खिथादो बहा दं गारजायाव। गारजायाव दंलै बाहागि। मा खालामदोंब्रा? मा मावदों? बे लामा जिरायगासिनो दं। खथार बस। मा दाम थारुना? दाम गैयालै बिराद खम। होम? 920 रां। 900? लाइभआव 20? आंनावलाय माथो दैलिग नुयो आं। बन्दसो खालामजाबाय खोमा। ओइ हेल्थआव होदोलै आसो। आं दाख्लै नायानो आं नायलानो। ओमफ्राय बेसे बुरजा जावगोन? आदा सेरथारनाया? हा? सेरथारनाया होद आं नायनो बायोलै इन्टारेस्ट मोना आङो। बेरायनोसै दा? दाख्लै खनसे खालामदों ओमफ्राय खोनायाखै? थांजागोन बेरायनो ओरैनो गय जाना फैनो। बिराद एमबि थाङोलै बाला। होद माहाय दोनदो। बिनि उनाव संगिनाजों थाबाय। एमबि गैखाया आरोना आंहा। नोंनिया थाङा खोमा नोंनिया थाङाब्रा आंनासो थांगोन।